सुमोनथाइ बे फिथाइ राननाय बे मेलनि अबसे बे फोरोंगिरि बे स्कुलनिनो फाउन्डार नांगोन आं बिष्णु सार लोगोसे आंनिनो फ्रेन्ड जायो लोगो कुमारासर बिथाङा बुंखाबाय आगोलावनो दा लोगोसे बे फरायसालिनो फोरोंगिरि आरो मेम आरो फरायसा आरो गार्जेन नोंथांमोन एक्सुवेलि आं बेबायदि बिबुंथि मारिनो मोनगोन साननानै फैयाखैमोन आंबो माने स्कुलाव एसे बिबुंथि मारि फैबाय मेंबाय माने आथिखालाव बेबायदि गार्जेनफोरनि गेजेराव बेबायदि बिबुंथि लाखिनो मोनगोन आं सानाखैमोन दा मा बुंगोन माने बेबायदि बुंनो गोनां दङब्ला आं एसे रिहार्सल खालामना फैगौमोन आरो खिन्थु रिहार्सल होनोबो मोनस्लाबासै ओंखायनो आंबो बारा माने माबाखौ हमा नालाय माबाखौ डाइरेक्ट खुगाजोंसो बुखियो नालाय बेबायदि माइक्र'फनखौ हमनाय जाया हमलांनांसिगोन लासै लासै नङा होमबा आं दाबो स्कुलाव एसे हमनानै फैदों बेबायदि आरो दा खोथाया जाहैबाय आं बेराय बुंला जिहेथु जों बेयाव गोबां स्कुल थानायनि उनावबो नङा होमबा जोङो प्राइभेट स्कुलाव होयो सरकारि स्कुलाव माइरं मोनो दालि मोनो हमना ला गस्ला पेन्टबो मोनो बायदिसिना मोनजोबथारो नङा होमबा दा जों सरकारि फोरोंगिरि हिसाबै बुंबाय आरो एक्सुवेलि जोङो दा सरकारि फोरोंगिरि हिसाबै आङो बारा बिबुंथि लाखिलाबायनो हाया दायबो जायो सोरबा लगायना हरबाय मास्टारा उमुगा एकदम प्राइभेट स्कुल थांना बायदिसिना डाइलग मारिदों ना जोंना बारा दरमाव दाजानो हागौ बेबायदि आरो दा जियानो जादोला आं खोथाखौ बुंसै माने जों मानो प्राइभेट स्कुलाव होखो इमान फरायसालि थासेयावबो जोंहा बहुद कारन दं बेयाव गैया होमबा दङ गाव गावनि फिसाखौ जायबाबो मोजां जाजानो लुगैयो खिन्थु मा जाहैबाय जोंनि गथ'फ्रा गुरुत्व होआ सरकारि स्कुलावथ' मोसाखायोसो मास्टारखौ गिखाया आरो बन्द'आव बारा नालाय नङा होमबा मास्टाराबो खम नङा होमबा किसुमान जायगायाव जोङो मा जायो फरायसालियाव थांबाय थांनाथ' किसुमाना जों सरकारि स्कुलावथ' क्लासा मोजां जाया हमना ला एलपियावथ' जाखाया माने मास्टार सासेल' नङा होमबा सोरनाबा सानै बेनिखायनो जों मा प्राइभेट स्कुलाव फैबाय एक्सुवेला गथ'आ एसे मोजां फरायथों क्लासा बिसोरना माने थाखो बाय थाखो मास्टारफोर थायो माबा मोनसे आसायो नङा होमबा जोङो गार्जेनफोरबो माने बयहाबो थाखा फैसा गैया खम माने फैसा थाखा दंब्लाबो जोङो खस्थ' मस्थ'ब्लाबो जोङो प्राइभेट स्कुलाव फरायहोनानै गथ'खौ मोजां जाजानो लुगैयो नङा होमबा बेनिखायनो आं खावलायो माने साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरा बिमा बिफाया मालाबा बेफार बायदिसिना खालामो बायदिसिना हाजिरा मावनो थाङो किबाके फैसा लाबोनानै हमना ला फरायहोबाय मोजां रिजाल्ट खालामनांगौ नङा होमबा नङाबाथ' मानोमोन जोंलाय बेयाव होफैनोलाय नङा होमबा जों होफैनांगौ प्रयजनानो गैया नोंसोर गोसो होआबा ना मानो फैसा गारलाबायनो जोंफोरा सरकारि स्कुलावथ' रोंजोबदो गासिबो मोनजोबखायो बेयाव फरायगौमोन ना नङा होमबा प्राइभेट स्कुलाव होनायनि खारनानो मा मोजां जानांगौ मोजां फरायथों मास्टारबो दंजोबो नङा होमबा बेबायदि दा जोंहा गासैबो गार्जेनफ्रा मिथिजोबखागौ दा आंबो गार्जेन हिसाबै माने सासेल' फिसाला आंहाबो फरायनाया बिराद गाधा आं बुंना लाखाबाय आंनि खोथाखौथ' मानिखाया मिथिबायना मास्टारब्लाबो माने जै आंबो बिराद दम होलाबाय नालाय आंबो दम होग्रासो जै माने बारा दम होबाथाय खारबाय आरो ओमफ्राय बिमाजों थांसिगोन बिमायाबो बिदिनो बुखिलाबायसिगोन ओमफ्राय रायलाबायसिगोन फोरोंलाबायसिगोन आरो आंजों खाथियाव थाखाया बेबायदि जिहेथु मालायखौलाय मानो बुंनांगौ नङा होमबा आं आंनिखौ बुंथ'बाय आरो जेनेबा बेबायदि सोरनाबा थानांगौ माने आजिखालिथ' मबाइलनि जुग जाहैबाय बे मोनसे बिराद गाज्रि मबाइला उन्दै समाव बारा मबाइल होनाङा जोंना बिमाफोरा मा खालामो
ओंखाम संनो खायदा लानानै मबाइलखौ होना दोनबाय फरायनायथिं थाल गैला बिथिंजाय गथ'आ मबाइल गेले गेले उनाव मा जाखो गोसो गैला मबाइल मोनाबा गाबसिगोन दानाबा नङा होमबा गाबो गथ'फ्रा ओंखायनो मबाइलखौ जोङो बारा होनाङा होनांगौ गेजेर गेजेर मालाबा मालाबा माने आजिखालि मबाइलनि जुग जाबाय नालाय एसे एनै रोंनाबो थानांगौ नङा होमबा दा आं दहायनो बुंखाबाय रियासल होननानै फैयाखै होननानै बुंखादों आङो बुंनांगौथ' जोंहा बहुद थायो गार्जेनफोरनि सिगाङाव नङा होमबा फोरोंगिरि हिसाबै आरो दा आं बारा बुंला दा बिथांमोना जाय फोरोंगिरि जा फाउन्डार बिस्थिराम नार्जारि सारा आंखौ बुंनायनि थाखाय बुंनो सुबिदा होनायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर बावबाय आरो जोंहा फोरोंगिरिफोर दङ आरो मेमफोर दङ बिथांमोना नाजादों फोरोंनो आरो आं मिथिखागौ बिसि सारखौ गोदोनिफ्रायनो लोगो मोनना बिराद जोङो गोदोनिफ्रायनो जमा जमा टिउसन खालामग्रामोन जोङो हमला कचिं क्लास खालामग्रामोन बा ओरै खारला बायग्रामोन जों सानैजों नङा होमबा ओरैबायदिमोन आरो आंबो बिराद खस्थ'यै फरायना फैनायसो जोंनि समखौ बुंब्लाथ' बहुद बाथ्रा दङ जोंनि समावथ' मा बेबायदिथ' प्राइभेट स्कुलथ' गैखायामोन जानाय लोंनायखौ सरकाराव मोनजायामोन लंपेन्ट गस्लाबो मोनामोन ओइ फैदो नोङो साबायनानै स्कुलनिफ्राय जमा जमा एकदम गामिनि गोजाननिफ्राय थाबायनासो फैनांगौ ना खथासिम साइकेलबो गैबावा सोरनाबा जायहा साइकेल दङ बिराद माहाजोन बेहा बै समाव जायहा रिजौ गंसे दं बिराद माहाजोन आरो बै समाव मामोन बहुद आन्दलन स्कुलाव फैनो हाया लामा लामा आर्मि पुलिस फैबानो सेबो लंपेन्टथ' मोजां गाननो हाखायामोन बै समाव नङा होमबा लंपेन्ट गाननो हायामोन जोङो बेबायदि बहुद गाननो हायामोन बै समाव बर' सेंग्राफोरखौ एसे थेख्ला नुबाथाय फंबायमोन पुलिसफ्रा आर्मिफ्रा नङा होमबा गोदोनि मानसिफ्रा मिथिगौ दा खिन्थु नोंसोर बेबायदि समस्यायाव गोलैयाखै गोलैदों नामा गोलैयाखै जेबो प्रब्लेमानो गैया नोंसिनिया जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय थाबायनायनिफ्राय गेलेनायनिफ्राय अल एभ्रिथिं मोनजोबखायो नङा होमबा दा बेनिखायनो आं खावलायो जिहेथु फरायनायखौ सिगाङाव लानांगौ बिनि उनावसो माखासेखौ उनाव गिबियावनो फरायनाय बिनि उनाव नों मा खालाम आंनि सासे साथ्र दंमोन आं बेयावनो जोंबा बर' फैयाखै नामा औबारिनि फैयाखैना बेलाय माबायदि फरायनाया नरम जादोंना बेबो बेयाव लाफैदोंमोन बे औबारिनि जोंबा आंनो फोरोंनो मोननाय बेबायदि आरो दा आं बारा बुंला नङा होमबा आरो बयबो थांनो जाबाय माने गरम बन्द होबाय नालाय नङा होमबा एसे गुलुब गुलुब जागासिनो गार्जेनफ्राबो ओंखाम संहैनांगौ सोरबा थांनानै नङा होमबा बेखिनिखौ बुंनानै फोजोबथ'बाय आं मालाबा सुबिदा मोनबा एसे गोलावै बुंसिगोन आं नङा होमबा थेंक इउ जोबोद साबायखर थाबाय सारनिसिम बिथाङा गुदि फरायसालिनि फोरोंगिरि दे आंबो गुदि फरायसालिनिनो खरसे फुख्रिनि एम्बु जोङो मोनसे दा बेनो आरो आंहा मोनसे निसा दङ माने सरकारि साख्रि मोनबाबो ओइ क्लास 6, 7, 8, 9, 10 नि बे क्लासखौ आङो दाबो फोरोंबाय थानो लुगैयो बे आंनि मोनसे निसा बयहाबो साफा मोनफा निसा थायो नालाय सोरनाबा सोरखौबा गोसो मोनै निसा थायो नङा होमबा बेबो नङा सोरनाबा जुमाय लोंनायनि निसा थायो नाथाय सोरबाबा तास गेलेनायनि निसा थायो बेखौ खदाय तास गेलेनायखौ नुबाय थागोन आरो सोरबाबा खेला गेलेनायनि निसा थायो सोरबाबा आरो मेथाइ रोजाबनायनि निसा थायो सोरबाबा मोसानायनि सोरबाबा हिन्जाव जलाय गारलाय बेबायदि खालामनानैबो निसा थायो दावनि बुहुद जाथि निसा थायो मानसिनाव दा आंना निसाया बेलेगलाय दामाने आंना फोरोंनो मोनबासो दामाने मा जाहैबाय फोरोंनानै 3:30 एबा 4:30 जोब्बायना बास होमबासो एकदम इनार्जि जाहैगोन मालायना फोरोंना मेङो आंना बोलोसो जायो दामाने फोरोंखांबा बे आंनि निसा आरो दा होमबा हाबाफारिया जोब्बायानो दा आङो नैबे समावहाय सासेल' फरायसुलिखौ आङो
गारजेननिफ्रायबो समखौ होनाय जाथ'ला उननि समाव बिबुंथिखौ लाखिनो हासिगोन आरो माखासे प्रब्लेमफोरखौ फननि गेजेरजों जिहेतु जगाजग खालामनानै फोरमायनाय जाखायो आरो फोरमायलायबासो जोङो मा जादों मा जायाखै बेखौ थिग खालामनो हायो प्रब्लेमाथ' थाखागोन बेनि गेजेरजों जोङो आगबारिलांनांगोन प्रब्लेम थाखानांगोन बेसो जिबन जायनाव प्रब्लेम गैया आरो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय खामानि मावा बे माब्लाबाबो जौगाया थाङो ओंखायनो प्रब्लेम नांगौसो प्रब्लेम फैबा आं मोजांसो मोनो ओंखायनो मालाबा फ्रि थाबाथाय बार' बरिं जायो थाङो मालाबा माबा माबि कमप्लेन फैनांगौ टेनसन जानांगौ होमबासो थारमाने मा जायो मोजां मोनो आं आरो बेबायदि टेनसननि गेजेरजों जाय समखौ बारग'हरो प्रब्लेमफोरजों मोगा मोगि जानानै समखौ बारहोहरो बिसोर मा जानो हायो नलेज मोननो हायो रोंगौथि मोननो हायो आरो बे मा गोहोगोरा जानो हायो दा नैबे समावहाय थाखो जिनि फरायसुलि बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हानाय 75 ना 78 मोन 78 ना बिथराय रंजिना बर'खौ बिबुंथि लाखिफिननो थाखाय आं खावलायबाय माबायदि फरायो मायो बेखौ एसे शेयार खालाम बुजिबाय मा गामि बिफानि मुं बिमानि मुं खैथानिफ्राय खैथासिम फरायो खैथायाव फैयो स्कुलाव थांनानै मा खालामहैयो हराव खैथानिफ्राय खैथासिम फरायो फुङाव खैथायाव सिखारो बे टाइम टेबोलखौ बुंबानो जाबाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना रंगिना बसुमतारी आंनि आफानि मुङा मुस्रिनि रं बसुमतारी आंनि आइनि मुङा मुस्रिमा आसारि बयारि बसुमतारी आङो बड'लाइन भारा गामिनि स्पिकारखौ एसे खाथियाव ला मानगोनां दिनैनि फार्स्ट इउनिट आनजादनि बे रादायाव आं दिनै फंनैसो बिबुंथि लाखिनो सानदों माबायदि मोनदों नोङो 78% मोननाया नोंनि थाखाय गोजोनथाव ना गोजोनथाव नङा गोजोनथाव नङा सार आं 70 बारा मोनबावनांगौमोन बिनिख्रुइ बारा मोनबावनांगौमोन आखाइ खबना हो बेयावनो खुसि जादोंबा बे मोनला आरो जुदि खुसि जायाबा आरो मोनबावगोन आरो दे फरायनाय टाइम टेबोल मोनानि 6 रिंगानिफ्राय फरायनायखौ जागायजेनो खैथासिम मालाबा 12टासिम थानाय जायो बांसिनानो एग्जाम सफैबाय आरो एसे थाबावो खोनादों नोंसोर खोनादों ओमफ्राय खैथायाव फैयो खैथायाव थारमाने सिखारो आं सिखारनायखौ बाहाय लेट जानो सिखारो इथिंजाय गोबाव थाबाय नालाय बन्द'आव मा खालामो मबाइल सेरो नामा माथो खालामो ओइ नोंसोरासो मबाइल मोनाबा थैनोसै बायदि खालामो ओमफ्राय मा जागोन फरायना जोब्बा थांखियाथ' गिदिरमोन नाथाय न'खरनि अबस्थाया जेबो नङा मामोन जिउनि थांखि इन्जिनियार सानो माने इन्जिनियार मानो हाया जानो न'खरजों जेबो खोथा गैया बेयो रहिजेन्द्रआलाय माथो दंमोन गोसोआ बोलो दङ बेनो आरो आसला गोसोनि बोलो नांगौ गोसोआ बोलो दं नङा होमबा होमबालाय सोब जालांजोबगोन दे आरो आरो सासेखौ दे जोमसै ओमफ्राय बिथराय प्रिया दैमारि प्लिज काम नियार बाय प्रिया थांबाय थारमाने बिनिफ्रायबो मिथिनो गोनां बाथ्रा दंमोन थांगोरबायसो होमबा फोजोबनोसै नङा होमबा नामा फोजोबनायनि सिगां सिगां माखासे हमवार्क हरनांगोन
मिसमोनाथ' होबायानो 9 आरो 10 क्लासा फैगोनानो गुबुनफोरनिया मा जानांगोन 2निफ्राय 9सिम सानजाबा एकदम औवा मोनसे मक्थ' होनो हानांगोन आरो हागोन ना हाया गरम बन्द'आव ओरैबायदि प्रेक्टिस खालाम औवा मोनसे हागोन ना हाया हागोन दं माथो निसम 2 निसम 2 4 निसम 3 2 निसम 4 10 निसम 5 निसम 6 निसम 7 निसम 8 निसम 9 निसम 10 निसम 20 औवा तारमाने 9 बार 2निफ्राय 9सिम नालाय 2 3 4 5 6 7 8 9 8 बार औवा 8 बार औवा लानांगोन मिथियोना 2नियाव खेबसे 3नियाव खेबसे 4नियाव खेबसे 9नियाव खेबसे बेबायदि मक्थ' खालामना फैनांगोन दै खुलिग्रा होनांगोन आङो बुजिबाय ओमफ्राय थाखो 3निफ्राय थाखो उन्दैफ्रा इसोरा गोनांथि गैया दिसन होमबाबो बै थाखो 3 थाखो 2 थाखो 2 थाखो 3 थाखो 4 थाखो 5 थाखो 6 थाखो 7 थाखो 8 सिम कटिया बिथिं 9 10आथ' हाखानांखागोन नोंसोरबो होनांगोन थाब थाब गगोन नालाय बेखौ नांगोन ओमफ्राय what is your name what is your father's name what is your mother's name what is your village name बे जाहाथे द'द' माद' जायालासिनो कटिया बुंनो हायो what is your name होनना बुंबा my name is उमुक नङा होमबा what is your father's name my father's name is उमुक भुल जायालासे बेखौ नोंसोरो मोजाङै प्रेक्टिस खालामना फै आरो नायालासिनोबो लिरना होनो हानांगोन what is your name होननायखौबो लिरनो हानांगोन my name is उमुक होननायखौथ' हाखानांखागोनानो बुजिबाय what is your name what is your father's name what is your mother's name what is your village name बेखिनिया गोसोआव थागोन दा बेखौ लिरलायलायाबाबो जागोन ना बेखौ खिन्थु स्कुल खुलिबानो सोंनाय जागोन आरो साबधान खिन्थु दै बे जाहैबाय हमवर्क ओमफ्राय आरो हमवर्क गोबावनि सानडे मन्डे टुइसडे वेडनेसडे थार्सडे फ्राइडे सेटारडे इखौबो तारमाने मा 3 मोनबाबो हाया सोरबा सोरबा डेज अफ ए वीक सप्तानि सानफोर ओमफ्राय मान्थ्स अफ द इयार बोसोरसेयाव थानाय दानफोर जानुवारि फेब्रुवारि मार्च डिसेम्बराव लासै बुंनोबो हानांगोन स्पेलिंआबो मोनसेबो मिस्टेक जानो मोननाय नङा बेखौ जोंनो फरायनायावबो नांगौ जोंनि प्रेक्टिकेल लाइफआवबो नांगौ नङाबा मालाबा लासिं सिं जानांगोन बेखिनिया आंनिफ्राय बेखिनिया दै साबै खिन्थु खिलिमिलि खालामना फैबावो दा बुंगौमानि रावबो टाइमाबो बारबायना आरो बुंबावनो गोबां बाथ्रा दंमोन नाथाय जोंखौ समा थिनाखै ओमफ्राय मोनसे खावलायनाय जोंना जोथोनगिरिफोरनिसिम आरो जिखिनि एसे दामनि डिउस होनो गोनां दं बेखौ अननानै बयबो होलायलाय मिस मेडाम सारमोननो बेथनखौ होनांगौ आं बेखौ खावलायबाय जोंबो फोरोङो नोंसोरबो जोंखौ अनफिननांगोन आरो होमबासो सोलिनांगोन नालाय माबा थिखिनिया एसे उसुबिदा जायो खम दरमायावनो बिस्राबो थानाय जायो नालाय दा बेखौ आं बुंबाय ओमफ्राय गावबा गावनि गथ' गथायखौ जाहाथे मोजां नोजोर होयो दाथ' दिनैथ' मिथिबाय सोरनि गथ'आ मा पर्यायाव दङ बेबायदि सावरायनाया जाबाय थानांगौ होमबासो जोङो मा खालामनो हागोन गाव गावनि गथ'फोरखौ कारेक्सन खालामनो हागोन दा बे मोनसे पजिटिभ मोनसे हाबाफारि साननानै जाहाथे बयबो माखासे गोरोन्थिफोरखौथ' थुलायलायोबा थुलायबाय थानो हायो खिन्थु गोरोन्थिखौ थुलायबाय थाबा मा जागोन बेनि रिजाल्टआ जेबो जाहैयो प्रब्लेमा दं बेयाव नाथाय बिनि गेजेरावबो जों मा खालामनांगोन गावनि गथ'खौ बोरै दागोन बोरै दानो हागोन बे मोनसे बाथ्राखौ फकास खालामबानो जायो दा फिन दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव फरायसालिनि फोरोंगिरि मिस मेडाम आरो सार लोगोसे जोथोनगिरि नोंथांमोन आरो फरायसुला फरायसुलिफोरनिफ्राय जि मोनसे मदद
मोनबाय हाबाफारिखौ खुंफुंनायनि बिनि थाखाय आङो बयनिसिमबो इयुन समावबो बेफोरबायदि हेफाजाब कपारेसन मोनगोन बे मिजिंखौ आसा खालामबाय लोगोसेयावनो फैगासिनो थानाय समखौ जाहाथे बयबो मोजाङै बाहायो गावनि जिउ दानायाव बाहायो जालांनाया जोबलांबाय नाथाय फैगासिनो थानाय समा नोंनो माखासे खाबु होनो थांगासिनो दं आरो बे खाबु होनो थांनायखौ नोङो मोजाङै बाहायलायनानै समखौ बाहायलायनानै जाहाथे नोङो मोजां खाबु लानो हायो रोंनायनि बेलायावनो जा फरायनायनि बेलायावनो जा खामानि मावनायनि बेलायावनो जा समखौ मोजां खामानि मावनायाव बाहायो सिकर जानायाव बाहाया मेसेज लिरनायाव जाहाथे समखौ बाहाया नङा होमबा हाग्रायाव एन्जर नागिरनायाव जाहाथे बाहाया बे समखौ आलासि जाबथिंनायाव जाहाथे समखौ बाहाया देहायाबो थिगै थानांगोन सिकर जाया जाहाथे सिकर जानाय समावबो सिकर जानायनि थाखायबो समखौ बाहाया सादा जानायावबो दाना दामनाय सेंग्राफ्रासो बांसिन बोरायफोरनिख्रुइ दामनाय बुस्थुखौ लायो आरो दा जोंनिया लायो नालाय बेखौ जों बुंथ'वाला साफा सानै थरा मोनो दा बेफोरखौ जाहाथे खालामा मानोना देहाया जोंना गोग्गो थानांगोन गोग्गो देहा जायोबासो जों गोब्राब खामानि मावनो हायो दानि बावैसो जोङो मेथाइ खनखांबाय हामा बुस्थु जानानै देहाखौ नस्थ' खालामनाङा बेफोरबायदि नंथारै खामानियाव जाहाथे नोंनि समखौ बाहाया बिनि थाखाय आङो खावलायबाय लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ खुंगिबाय होननानै आङो फोसावनो थांगासिनो दा बुंथारनो गोनां माबाफोर खालामबावबाय नामा सार माबाफोर खालामबावबाय नामा प्रसेनजितनि गार्जेन प्रसेनजित बसुमतारी गार्जेन बयबो लांफैदो ओमफ्राय सोरबा सासे फैबावदोंमोन दां फुंसोरांला फुंसोरां फैदो ना नोंबो फै नै देस्राङा बिब'आ सुस्मिता बर' 2021 मायथाइयाव नैजिनै बे दाख्लै थांनायाव आरो नैबे देग्लायनि उनाव मोनसेयाव फार्स्ट डिभिजन मोनदोंमोन सेकेन्ड टप सानजारांनिफ्राय सुस्मिता लानि बे गार्जेन बेयो बिदि फंबाय सुस्मितानि दा बेयो 9 आरो 10 बोसोरनिल' फरायफैदोंमोन खिन्थु फुंसोराङा नार्सारिनिफ्रायनो फरायदों लोगो केन्द्रफोरा बे समनिफ्रायनो फरायदों बे नार्सफोरखौ देरनोबो रोङा माबो रोङा दासो देरबाय दा बे हिसाबै मोजांसिन जानांगौ नोंनिया रिजाल्टआ फुंसोरां गुसुंलाय नोंसा आब'आ बोसोरनैल' फरायदों बेयावनो फार्स्ट डिभिजन मोनलांदों नोङो मा क्लासनिफ्राय फरायनाय बेयाव आगु मानि नार्सारि जिर'निफ्रायनो फरायफैदों थारमाने जिर'निफ्रायसो अन जाया होमबा नार्सारि माने जिर' नामा जिराय दा होमबा दान्दिसे सम बयखौबो दिनैनि जोबथा आर'ज मेथाइखौ खननो थाखाय खावलायबाय आरो हाबाफारिया जोबनायनि उनाव बयनोबो केसा बुट जाहोनो थाखाय सानदों बेखौ जालाङो बयखौबो दान्दिसे गसंनो खावलायबाय फाइनाल प्लेनि थाखाय फाइनाल प्लेयाव दानि होनायखौनो दामनोसै दे
बर'नि गोदान जांख्रिथाय 21 मुगानि बुहुम समाजजों समानै आगान सुरफानो आरोबाव गोदान मोनसे जांख्रिथाय बे जांख्रिथाया नङा बियो राजखान्थि मोनथायनि बे जांख्रिथाया नङा बियो सुबुंनि बेरेखा बे जांख्रिथाया नङा बियो खुंथायनि बेरेखा
बरिया बरिया बास एबान बयबो खनदै जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे गाहे तब जय गाथा जनगण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे बास जोब्बाय दाना गाज्रि जानाय गाज्रि जादो थांदो आगष्टनि 1 तारिखआव खुलिगोन दै